थांनाय गोलाव समाव 6 इयार्सआव थैथां आंनि फारसेनिफ्राय आफादगिरि बा एबसुनि सासे मावथि इमप्लिमेन्टेसननि स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि जोंनि इन्टारनेल आरो एक्सटारनेल गासै बिथिं मांगनां दिफेन बर' सार एबसुनिफ्राय रिजन आरो लोगोसे पलिटिक्सआव हाबनायनि मोनसे इसोरा मा फोरमायनो थांगासिनो दं आरो मा बुंनो थांगासिनो दं नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों नायनो हागोन आरो लोगोसे पलिटिक्सनि खायसे खोथा सरजाबनानै बुंदों आरो बेजोंनो लोगोसे मांगनां प्रमद बर' सारखौ मा बुंखो आरो मा बुंनो थांगासिनो दं लोगोसे एमपिखौ लानानै भिडिअखौ जोबजासिम नाय नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों एसेबाबो मिथियै खोथा मोनथिनानै लानो हागोन। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामनो हागोन। आरो गोजोनथाव बाथ्रा जे जोङो माब्लाबा लकसभा क'क्राझार लकसभाखौ एसटि समस्ति हिसाबै जों मोनदों। गेजेर ससेयाव मोननै टार्म जोङो बर' माहारिनिफ्राय गोमानांदोंमोन, किन्तु दा बेखौ जों मोनफिनबाय। आरो बर' हारि हिसाबै आसामनि जे माने राज्य सभानि जि सिट दङ, बे राज्य सभानि सिटआव सासे जोङो सम सम खथा मोनबोबाय थादों। नाथाय जोङो एक्सटेन्सिभलि माने आउट अफ द बक्स जि खथा दङ, बे खथानि बाहेरायाव मोनसे आरोबाव जोङो नुबाय जे दोलोआनो जाया मानो, हानजाया जियानो जाया मानो, जों जेब्लायबो लकसभा राज्य सभाखौ बर'नि प्रतिनिधि हिसाबैसो नायबोदों, बर' माहारिनि सासे रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै नायदों। मालाबा बिपिएफ दोलोनिफ्राय राज्य सभायाव थांदों, लकसभायाव थांदों। दिनै इउपिपिएल दोलोनिफ्राय लकसभा आरो राज्य सभायाव दङ सानै। आरो एडिसनेलि प्रमद बर' बिथाङा बावैसो राज्य सभानि बिसायख'थियाव बिथाङा कन्टेस्ट खालामनानै आनकन्टेस्ट भाबै बिथाङा देरहासार जानो हानाया बियो बर' माहारिजों लोगोसे बड'लेण्ड ओनसोलजों लोगोसे आसामजों लोगोसे जोंनि गासै गोग्लैसोनाय हारि माहारिनि मोनसे देरहासारनाय। आरो बिनि गेजेरजों आं सानो आद्रा थानाय दिल्लीयाव जिखिनि जोंहा खामानि दङ आरो थांनाय गोलाव समाव 6 इयार्सआव थैथां आंनि फारसेनिफ्राय आफादगिरि बा एबसुनि सासे मावथि हिसाबै एकर्डनि थाखाय जिखिनि खामानि मावनांगौ डे एन्ड नाइट, कुनु बानाय मेंनाय थाद'नाय गैयाजासे मालाबा जोङो तर्क जादों, मालाबा आर्गुमेन्ट जादों, मालाबा जोङो मोनसे मोजां एनभारनमेन्टआव जों डिसकास खालामदों। जेसेबां हायो एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय जोङो नाजादोंमोन आरो साक्सेसबो जादों माखासे, आद्रा थाबाय माखासे। दा बेखायनो बे आद्रा खामानिखौ जोङो मावफुंनांगोन। 125 एमेन्डमेन्ट बिलआ जुदि आबुङै सुस्रांजायोब्ला, 60टा समस्तिया दाजायोब्ला, बे बिटिसिआ बा बिटिआरआ मर अट'नमि, डाइरेक्ट फाइनेन्स आरो गासै बेबस्थाया बे आबुं जागोन। एडमिनिस्ट्रेटिभ, फाइनेन्स आरो एक्जिकिउटिभ जिखिनि जोंनि पावार्स दङ, बेयाव लेजिस्लेटिभ जिखिनि पावार्स दङ, बे 100% जागोन। आरो बियो उइदिन आसाम माने मिनि स्टेट बायदि बा स्टेट उइदिन स्टेट बायदि बिटिसि बिटिआरआ नैबे मर अट'नमिनि गेजेरजों एम्पावार जागोन, अधिकारखौ मोनगोन। आरो अब्लानिया जोङो बांसिन रायजो राजानि माहारिनि जिखिनि इसुस आरो जेंना आरो जौगानायनि मेटार दङ, गोरिब गुन्द्रानि जिखिनि जौगानायनि बाथ्रा दङ, बेखौ जोङो सुफुंनो हागोन। आंहा बेयाव बिसास दङ। आरो बेखायनो 3 राज्यो सभायाव मोनसे मोननाय आरो आथिखालाव राज्यो सभायाव 2 बर' एमपि, लकसभायाव 1 बर' एमपि, बे जोंनि थाखाय मोनसे ग्रेट पलिटिकेल फर्स। आरो बेखौ जातीय सार्थआव जोङो बाहायनांगोन। बे खोथाखौ लानानै जोङो रावबो राजनितिक नोजोरजों नायाबासिनो बयबो बेखौ जोङो सापर्ट खालामनानै जातिनि आद्रा थानाय खामानिखौ जोङो नेसनेल लेभेलाव मावफुंनांगौनि दायित्व आरो रेसपन्सिबिलिटि दङ होननानै आङो खावलायो। गोजोन्थों। थांनाय फेब्रुवारि दाननि जोंहा गिबि सप्तायाव टंलानि डेलिगेट जोंहा जि कनभेनसन जादोंमोन, बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि सेन्ट्रेल वार्किं कमिटिनो आङो गांसे लाइजाम होदोंमोन जे आङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय रिटायारमेन्ट माने आजिरा लानायनि थाखाय आङो गाव मोनसे प्रस्ताब, मोनसे प्रप'जेल CWCनो आङो गथायदों। आरो बिनि आधाराव CWCआ बिसार बिबेसना खालामगासिनो दङ। खोब गोख्रै समनि गेजेराव माबा मोनसे मोजां थांखि आजावगोन, सिद्धान्त जागोन, गासै बिथिंखौबो नायबिजिरदों जाहाथे दुलाराय बर' फरायसा आफादनि आद्रा थानाय खामानिखौ आफाद हिसाबै जातीयताबाद, जातीय चेतना, बड'फानि आदर्शजों माहारि दानायनि खामानि मावलांगोन। इसु एजेन्डानि गणतान्त्रिक आरो जिखिनि सावरायनांगौ खामानिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा हाबा मावगोन। आरो बे प्लेटफर्मनिफ्राय बिदाय लानानै
सामाजिक भाबै राजनैतिक भाबै जोंनि आद्रा थानाय जिखिनि खामानि 60टा गामि सोसनजाबाय सनितपुर बिश्वनाथाव आरो गोबां गामि सोबावनांगौ आरो बेबायदि माखासे एकर्ड इमप्लिमेन्टेसननि स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि जोंनि इन्टारनेल आरो एक्सटार्नेल गासै बिथिंखौ हाउसनि सिङाव एसेम्ब्लिनि सिङाव रेज खालामनांगौबा जोङो गोलाव सम जिहेतु जातीय आफादाव खामानि मावबाय बेखौ बुजिनानै नुनानै बेयाव स्ट्रंलि जोङो रल मोनसे लाहैनांगोन दा बे खोथाफोरखौ आङो फोरमायदों आरो CWCआ जुदि गनायथि होयोब्ला आं बिदाय लानो मोनगोन आरो CWCआ जुदि गनायथि होआब्ला आं बिदाय लानो नागिरब्लाबो बियो बास्तबाव सम्भब जानो नाय नङा किन्तु उद्देश्यआ मोनसेल' जेरावखि थाया मानो एबसुआव था आरो सिङाव थां माने हाउसनि माने एसेम्ब्लिनि मजियाव जुदि रायजो राजाफ्रा अनोब्ला CWCआ जुदि पजिटिभ मोनसे बिबेसना खालायोब्ला दिनैनि समाव पलिटिक्सआ जोबोद क्रिटिकेल आरो पलिटिक्स नाय मेटारा जों नुनायाव जेरैबायदि गोरलै नुयो बे थारैनो इसेबां गोरलै मेटार नङा दा बेखायनो जायफोर पार्टि खालायो जायफोर पलिटिक्सआव दङ जायफोरा दिनै पलिटिकेल एक्सारसाइसखौ मोजाङै खालामदों बिथांमोना बिनि सायाव बांसिन अभिगता दङ जोङो बाहेरनिफ्राय नुयो मालाबा जों सोरखौबा मदद होदों मालाबा जोङो सरकार दाबोदोंमोन जातीय सार्थ इसु एजेन्डानि सार्थआव किन्तु सिङाव थांनानै खामानि मावनाया एसेबां गोरलै नङा बेखायनो CWCआ बे गासै मेटारखौ बिसार बिबेसना खालामदों खोब गोख्रै समनि गेजेराव माबा मोनसे थांखि फैगोन आरो थांखिया जियानो जाया मानो CWCनि थांखिखौ आं आजावनानै लागोन मिजिङाथ' दङ आसा दङ किन्तु आं दहायनो बुंदों जे पलिटिक्सआ एसेबां इजि बा गोरलै नङा आरो बेखायनो माबा मोनसे सानोब्लाबो बेखौ प्रेक्टिकेलाव बास्तबाव जों माबायदि मावफुंहैगोन टारगेटआ बेनो जे जातीय एजेन्डाखौ इसुनि सार्थआव आरो एकर्डखौ 100% मावफुंनांगौनि सार्थआव डु अर डाइ सिङाव थानानै 100% खामानि मावनांगौ आरो बेखिनि भइसआ दुलाराय बर' फरायसा आफादाव 25 बोसोर थानानै जिहेतु आं हाबा मावबाय आं जेरावखि थाङा मानो मालाबाबो बे खम जानाय नङा समाजो बिनि रिप्लाइखौ होगोन गोजोन्थों